गुवाहाटि थांनो नागिरदों गुवाहाटि शिलं गारि नेदों नै अखा हादों बिरादनो साथा हमनानैसो नेनांबाय थांसै गुनगुनजों थांगोन गुनगुन नेगासिनो दाबो सफैया माथो 5टानि गारि 5टा 20 जाबाय दाबो सफैया फाइनालि फैबाय गारिया गाखोलांसै बिराद भिर नै गारिया एकदम सीट मोनखायाखै केबिनानो बरथिबजोब फाग्लासो मारै जाबावनांगौथाय गुवाहाटिसिम थांनांगौआ सेसखा बिराद भिर एकदम धोन धोन नै जोंना बसफ्रा गैया सिट गैया जाखाबाय 200 किल'मिटार गसंनांगौआ बिराद धोन धोन बेन्डेमेन्ट बायदि जाबाय चेकार उफाय गैया सहैथारनांगौ जायखिया औ रङिया मोनफैबाय रङियानिफ्राय खुनुरुखुम केबिनाव सीट मोनबाय खस्थ' मस्थ' नारथम नुरथम गाखोबाय अब्लाबो एसे सान्थि जाबाय नायलांबाय थादो र' सांसारि मोनफैबाय सांसारि अभारब्रिज बावला बारा गोजान गैला मोनहैसिगोन नायलांबाय थादोल' नोंथांमोना आमिनगाव बारलायबाय मोनथारनोसै बावला र' सराइघाट मोननोसै नायलांबायल' था बान नाङा नायनांगौ आरो लाइक शेयार खालामलाबायनांगौलै सराइघाट मोनफैबाय सराइघाट मोनफैबाय ब्रह्मपुत्र दै मोनफैबाय नायलांबाय था साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ माथो खालामथाराब्रा नोंसोरलाय खालामना होलै अननानै नै झालुकबारिनिफ्राय एकदम खालि जालायबाय सीट मोनसे मोजां नायनानै जिरायबाय आं दहाय जिरायनो मोनैखौ ISBT मोनफैबाय ISBT खस्थ' मस्थ' सफैबाय जा खस्थ' मोनबोखाबायलै लामायाव हाब गसंलाय जिरायलायनो এই নাযাওঁ খানাপাৰা যাম খানাপাৰা অটো নালাগে হা बेसेबां लायो बेबा नास्ता जायाबा जाला पर'था जानोसै पर'था ओंखाम उखैबाय बबाव जायो ISBT सफैबाय फाइनालि नास्ता खालामसै एसे पर'था जानोसै ओंखाम उखैबाय गसंनानै फैनाय लामा ससेनिफ्रायसो जिराय मोनदों ओंखाम उखैबाय जादिनि गरम पुरि जानांगौरा ओंखाम उखैथारबायमोन पर'था जानोसै पर'था नै दखानदाराबो जोंनि बर' मानसिसो थांलाय फैलाय खालामबा बेयावनो जायो जोङो ISBT सफैबाय जादिनि बे पुरि जानोसै गरम जाबायानो उखैनो हाथारला ख्लाब ख्लाब मोनजोबबाय जाग्रोनोसै दे गथ' माबादि बिन्दास मोनसे बारा गोजान गैला जोंनि आदाखौ
मोनथारसै बारा गोजान गैला मोजां नुदोंना सेसारिना बेनि बायदि सिङाव नै बेहाय मोनसे डेन्जार पइन्ट दंलै डेन्जार पइन्ट खतरा टार्निं दं बेहाय मोनसे नुलायखाया लागा सफैबाय जों जोंनि आदाया बेनो हाग्राबारि गेजेरावसो थायो जों नायबानो जाबाय टावारबो गैया जेबो गैया बेनो जागोन बे कुटु सेस हाग्रा जोबखानाय जोंना आदाया नुबाय आंनि गारियाल' स्टार्ट जायो नालाय बेखौ लाना फैबाय जेबो सङाखै दां सङाखैबा दोनाबो जोङो होजोबगोन सफैबाय फाइनालि नै केम्प मोनफैबाय अट' रिजार्भ लाना फैदों सफैबाय नायदो नै गय भात बानायसै संनानै जानोसै थांसै खामानियाव हट मिक्सार प्लान बियो हट मिक्सार भिटामिन मिक्सार जोंनि कम्पानिनि जेसिबि दं गारि दं ओरैहाय हाजो बायदि दङ नै अन्थाइआ 10 mm 20 mm 6 mm आरो ओरैहाय दासनि दामोल ओरै बिराद गोथौ हाखर दं बिराद गोथौ गिथावथावथार खर' गिदिंलायो ओरैहाय हाजो दं बैयाव ब्लास्टिं पइन्ट दं क्रेसार दिनै सफैलायबाय माब्ला थांनो मोनगोन बिनिथ' सिमा गैला थाथ'नोसै माथो खालामनो बिनिफ्रायनो अनेक जायगायाव माल लाङो जोङो जेनाहक आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय बाय